माखासे बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव लोब लोब फैनानै जोंनि खेराइसालिनि जि खुन्थिया गायसननाय गिबि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि सिएमनि सोलाय जोंहा जयन्त कुमार बसुमतारी थामहिनबा क'क्राझारनि एमपि बिथाङा बेखेवना होलांबाय। जों जोबोद गोजोननाय मोनबाय। बहुत दिननिया मोनसे समस्या जोंनि गेजेराव दिनै पुरन जादों। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय। जोंनि उद्देश्यआ बेनो, बे बुहुमनि सोरगिदिं बिखायाव जोंनि बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोगोमनाय फेहेरनाय खामानि मावफुंनायाव जोंनिया उद्देश्य दङ आरो बे उद्देश्यआ सफल जाथों आरो माखासे थांखि बिथांखि जों बेयाव लाबोदों। बे थांखि बिथांखिफोरखौ जाहाथे जों इयुन फारियाव मावफुंलांनो हायो बिनि थाखाय आं आसा फारिबाय। लोगोसे दिनैनि बे आफादाव बा गोजोननि गोथार हाबाफारियाव जायफोरा बाहागो लाफैबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय, अनसायनाय जाबाय। बिनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव अरायबो आरज गाबनाय थाबाय। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जि मोनसे माबायाव उसुबिदा जाना दङ बिनिफ्राय जाहाथे बियो रैखा मोनथों, बिनि देहा मोदोम जिउ गोसो मेलेम गोग्गो गोजोन जाथों, जै जै मै मै जाथों, जेरावबो देरहालांनो हानायनि गोहो बोलोखौ मोननो हाथों। आफा इसोर बोराइ बाथौनि गियाननि सोरांजों बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोर गासिबो जाफुंसार जाथों। बिनि थाखाय आं आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनाय थाबाय। जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय। माखासे बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव लोब लोब फैनानै जोंनि खेराइसालिनि जि खुन्थिया गायसननाय गिबि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि सिएमनि सोलाय जोंहा जयन्त कुमार बसुमतारी थामहिनबा क'क्राझारनि एमपि बिथाङा बेखेवना होलांबाय। जों जोबोद गोजोननाय मोनबाय। बहुत दिननिया मोनसे समस्या जोंनि गेजेराव दिनै पुरन जादों। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय। जोंनि उद्देश्यआ बेनो, बे बुहुमनि सोरगिदिं बिखायाव जोंनि बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोगोमनाय फेहेरनाय खामानि मावफुंनायाव जोंनिया उद्देश्य दङ आरो बे उद्देश्यआ सफल जाथों आरो माखासे थांखि बिथांखि जों बेयाव लाबोदों। बे थांखि बिथांखिफोरखौ जाहाथे जों इयुन फारियाव मावफुंलांनो हायो बिनि थाखाय आं आसा फारिबाय। लोगोसे दिनैनि बे आफादाव बा गोजोननि गोथार हाबाफारियाव जायफोरा बाहागो लाफैबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय, अनसायनाय जाबाय। बिनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव अरायबो आरज गाबनाय थाबाय। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जि मोनसे माबायाव उसुबिदा जाना दङ बिनिफ्राय जाहाथे बियो रैखा मोनथों, बिनि देहा मोदोम जिउ गोसो मेलेम गोग्गो गोजोन जाथों, जै जै मै मै जाथों, जेरावबो देरहालांनो हानायनि गोहो बोलोखौ मोननो हाथों। आफा इसोर बोराइ बाथौनि गियाननि सोरांजों बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोर गासिबो जाफुंसार जाथों। बिनि थाखाय आं आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनाय थाबाय।